हामबाय जोंङो चिनी जिरायनाय खला पार्टी ऑफिस रक खामान रक नुती नहीं जोंङो थानाव एफआईआर रक कपी रक तु फाइके इनकाय कब सालायना हिनी फाइके और तंबाई माबा इनकाय आईपीएस रक तंबायो तम गंगा और वो आगरतला ने होते जिरायना होते आरंभ खाई और जत्तन पुलिस प्रशासन को कुपलुंगी दंगा तम माले और वो खानामाने चिनी माननीय मुख्यमंत्री फाइनानी को इनकाय और जत्तन फाइले जा इनकाय बरक अपन वाना जा तंगो मुख्यमंत्री न केबो कालो पताका रक द फुनुंग न अमाहाय इनकाय चिनी तिप्रान मथाने होते तो कालो पताका फुनुंगनानि कुनु प्रश्न न फाया हैचे मुख्यमंत्री ब खुमुलुंगो फाइनाय बुबाग्राबो तिप्रा मथाना फोरोंग्लाक काला पताका फुनुंग दिहनैनाय फाइनाय सम्मान भाबे विजिट खाई थानाय अब मुख्यमंत्री बिनि अब कर्तव्य बिन दायित्व जे और तानलाय बुलाय सगलाय तंमानी जागाओ बो विजिट खाईनाय अबनो बो शांतिपूर्ण भाबे तोरिनानि बागे फाइमानी जागा आरो के डिस्टार्ब खाईगलाक एबं खाईनानि प्रश्न बो काया खाब खाया तम गंगाय बो फाइ थांकाबा जदि फाइ नाय थांबाय गंगाय बो साइकलां थुन और शांतिपूर्ण तंथुन उबय सर्वदलीय बैठक खाईनाय शांतिपूर्ण भाबे तंथुन और बिजनेस खाईनाय रंग प्रॉब्लेम दङ टंक संतंनाय रंग प्रॉब्लेम दङ स्टूडेंट फरायनाय रंग प्रॉब्लेम दङ yang पार्क कासा अब चिनी टूरिज्म अब बय फाइनाय नाय फाइनाय दङ अब कासा प्रॉब्लेम दङ सब दिक दिया प्रॉब्लेम तंजाक जों शांतिपूर्ण नायो तिप्रा मथा शांतिपूर्ण नायो तिप्रा मथा कुनु दिन फानो चेबिचेंगिया तिप्रा मथा कुनु दिन सुरु बखाया तिप्रा मथा अमति रंग चासा जागे हाइसी जे और वायलेंस चली तंमानी इनके ताबो गंगा आं सानानि मुसंगो जे वायलेंस चली तंमानी और जे हामिया सामुं खालाय तंमानी अब गंगाय अब साना थांगा स्राय के साना थांगा अब बीजेपी रक न सुरु खाय दङ हाइसी बीजेपी रक न सुरु खायो बीजेपी रक न थाक दिखनि आं सानानि मुसंगो ताम गंगाय जों मति रक यांगो ताम गंगाय चिनी जे और एडीसी इलाका चिनी बरकनि इलाकाओ चिनी बरक बाय बरक दुखु मानलायो अब दति थाग्रेनानि उंथुन अमहाय के आं सानानि मुसंगो बेलायखे आराम नांले हाइसी अमहाय इनके ताम गंगाय और ताबु आसुगु जे खनाय नायमे ताम गंगाय तिप्रा मथा सुरुले साव खायबा तिप्रा मथानि तां कक सानायबा यांगो नाइदि जिरायना खोला पार्टी ऑफिस सकजा जाखा उसकांगो जिरायना खोला पार्टी ऑफिस सकजा जाखा मियाव फाइका जों थानाव फाइ कक साफायका यांगो बो बुम खितार जाखा दुइटा बुम आपनो तुइबो थाना कक साफायका थाना कक सावे आकोय साका जतो जे काहाम तंमानी जे बानची जाक न सिमी नरक पहारा आकोरे दि बरखाय तामखलाय जे सकजां न सिमी से पहारा रे तलसो इनके यांगो जे जागाओ ताइ चिनी पार्टी ऑफिस दंगो खाजरिमुराओ पार्टी ऑफिस काहाम तंमानी आराखाय मस मुरगलिया गंगा खाजरिमुरानो सकपायका फाइ अब बीजेपी रो 10-15 जना बाइक बाय फाइनाय आरो हर रिरि फाइका केरोसिन बाय आको बाय खाइनाय बेरा तांची दे आको एकदम सेस काई रिरि फाइका इनके अब तो जनगण टंक संतंनाय रंगो जलिनाय हायसि हा पार्टी ऑफिस बरं ताम खाइबा सब सकजाका सकजापानो जों चिनी बरंनो जों नांदि तासकदि खुमुलुंगो अमतिके बिसिं खलांनाय खुमुलुंगो अमहायकाय जुदि हय हुलाङै तंहांका शांतिपूर्ण जे तंमा जागाओ अम शांतिपूर्ण तंमा यांगनाय तां दिहनिनो जों माना खाय तंमानि जरासे थाङैनाय आरो बखगै सकगै रिरि बाय हांगाय चिनी चेरेरबो किसारे उत्तेजित बायका जलि जाक बायका बरं जों थामंग न दंगो चिनी बर रक थामुक जागोन दङ ओंखाय अबनो सानानि मुसंगो जदि और वन साइड जदि आइन जतनि बागै समान बीजेपी नि बागैबो आइन तिप्रा मथानि बागैबो आइन जारा जनसाधारण टंक संतंनानि बागैबो आइन एकता न आइन जतनि बागै समान और जदि निने आनि हिनाय आइन न ससं तैनाय राजनैतिक थिंखांखांखाय अनेक बेजालोंनाय तिप्रा मथाबाय बीजेपी तो हानसा से एलायंस से नखाय आयां या फांगो खाके जतन थानसाव न फांगो फिया yang टंक संतंनाय रक अमा हायंलाय तंमानि आमो साबनि माजरा साबनि खना साबनि तंमा जाय नि बागै हायंलाय राजनैतिक बिनि हारमु आलादा चिनि हारमु आलादा
जों आঞ্চলিक दल जों आঞ্চলিक दल बर'खा नेशनल पार्टी जों बर' बाय जे गभर्नमेन्ट नरक दंगो थानसा दं माने गभर्नमेन्ट थां माने जों चिनि अबनो चिनि कासानो उद्देश्य चिनि डिमान्ड नतुइ जों बर' एलेन संगो चिन डिमान्ड तो मान माया खाय जों आइफानो जों सयज दर्ज खाय दंगो ओंखाय जों बं नि आरो जों कागबो फायाखो सयज दर्ज खायनो दंखो किन्तु बर' ताम बंनि स्लोगान बंनि जे मिटिं मिसिलो बर' ताबुक अमहाय टारगेट नाहार दंखा जे बसकांनि इलेक्शन बसकांनि निर्वाचन दंगो किन्तु यांगो बुबाग्रा हंका केस रक मां थंगै मा दंखा yang village committee निर्वाचन जे मात्र बुबाग्रानि केस न नासिगिनाय इलेक्शन ओंसिनाय आ जागा सकनानै नुहुर दंखा बर' गांखाय आफोरखौ बिसि इलेक्शन बिसिनो टारगेट खायनाय नखरलाय जावखा चिनि बर' रगनो तमो 10,000 रां फुनुगै मुख्यमंत्री विकास आवास योजना 25,000 हाबनाय बीपीएल नि आबरंनो फुनुगैनाय बर' अमहाय खलायनाय चिनि बरकनो रां पैसानि प्रलोभन फुनुगैनाय बर' खरकसा बर'नो 2-3 बार 4 बार खलायनाय अरबो मान्दायबो ना हारसिनाय एडिसि फायांगो खुमुलुंबो ना फायसिनाय तेलेमराबो ना हासिनाय बर'नो नाहारि गुरुरि नाहारि रेखा ताम गांखाय इको नासिदि चिनि पखमां फाय दंमायका जों बिसि इलेक्शन जों जितिसिनाय डिसि इलेक्शन जों जितिसिनाय निनाय बर' अमाहायके टारगेट खाय फुनुक दंखा दाइसे बं ककनो जों खनाका बिहार नि हायगिनो जों अरवो इलेक्शन दखल एडिसिनो खुमुलुं दखल खायनाय ओंका खुमुलुं जों दखल खायनाय हिनिनाय बंनो कक आं ताइ सावो जों एक्शन हानाय मारो एक्शन हामाथ जों नुखा एक्शन हामाखायथ नुखा हर जलाय खाय निसिनि पार्टी ऑफिस सकबाय मारक सिनि बरकनो बुबाय मारक सिलायति सालकाथां गुरि मारक आबो जों नुबायका एक्शन तो नाहार दंगो ताबुक ताइ कैसा बाकी गांखाय एडिसि दखल खायनाय बमहायके एडिसि दखल खायनाय बिहार हायके दखल खायनाय बिहार ताम चलिका ताम गतना गतिका जतनो नुगुइ दंगो जारा बिहार बुट दिने थाना बुट चिंगलिया फु निन बुट थांका फिरगै थाने आमतिके हरजाक मारो तेबो नुखा जों बिहारनि इलेक्शन जों नुखा बुट बाक्स खक मारो आबरबो नुगुइ दंखा अमहायके देनर अरो जितिनाय अमहायके जितिनाय मा खबर बोले ताइ कैसा गांखाय जों अरो जों वानसुगै मानो जे चिनि जे एकर साइन खालायनाय चिनि जे डिमान्ड दं माने चिनि डिमान्ड दं माने रंनो बरक ताम खायनाय नं डिमान्ड रिनाय हिनि बरक सानाय चिनि डिमान्ड ताम दं आबरंनो बरक नर्थटक ताम गांखाय एडिसि बरक जदि बरक क्षमता फाइनान टारगेट नाहारि दंगो बमहायके टारगेट नाहार दं माले बरक फुनुकसिनाय इको चिनि बरक जों उरबो चिनि बिबृति नाहारो उरबो जयनिं प्रोग्राम जत जागासि जयनिं प्रोग्राम आसेके जयनिं प्रोग्राम नाहा गांगा जों तां जितिया दंनाबा हिनि हिनाय ता आब्रक सातंनाय ता बिहार जेमन जितिओ अरबो हायकेनि जितिनाय बर आबनो बिबृति मा नाहार दंखा अरबो जयनिं आबरंनो बरक बंनि बरकनो ससंग फुनुगो बांग्रिसिनाय अर खरकजाना हंखायबा मको कानानो पर्यन्त इको चिनि अरनि मकल नुकजाया मकल नुकजाया यांगो फाइमानि बैंक अफ फाइमासे फाइदि चिनि प्रोग्राम होनिनाय रमैना रे आजगरे बनसे बिबृति नाहारि दरका द नोंताम खायनाय बिन नेतृत्व से बांग्रि तरि बरक गिला मा खलाय अमहायके फुनुगैनाय बरक बिहारनि टारगेट खाय बुट जितेनानि अर नाय दंगो आं सानानि मुसुंगो अर बिहार चलिगला अबंक त्रिपुरा अर आंचलिक दल पार्टी दंगो अर बुबाग्रानि पार्टी दंगो कुनु दिन फन बुट जिति मांगला नों बीजेपी नों साइमाननि दरकार नर बमा हायके त्रिपुरा ओ फायनाय गभर्नमेन्ट आसुक आबो किता नर वान सुकदि नं बरक रै फाउंडेशन रै बाहायके नर आसुक नर आबो वान सुंगान दरकार ताइ कैसा गांखाय आं सानानि मुसुंगो अब एडिसि इलेक्शन पूरा तिप्रासानि भोटार तिप्रासार आसुक बुकालिया जे और बीजेपी न फायनाय और गभर्नमेन्ट आसुक रि फायनायनि तिप्रासार आसुक बुकाया और बिहारनि इलेक्शन और चलिगला त्रिपुरानि इलेक्शन त्रिपुरा चलिनाय इलेक्शन नर बमाहायके इलेक्शन नर कायदा खाय जोंबो नाय मा दं जोंथ' साइमिया बा साइमियान हुनि एफेयार खायो चिनि एफेयार जों केमने बुमरिया दादि तदन्त खायनाय तो तितिख्लायदि साबो और वो चिनि पार्टी ऑफिस सकसा आबोदिवो अबंका चिनि जिरेना खोलानिसि अब आन कन्स्टिट्युएन्सि खालाय माबा हामबा